सिन्था खालामानो भट सिलायनाय दावराव जालायनायनि सुथुरफ्रानो दाबो खाराखै गुमै सोर जोंसोलै गुमै सोरजोंब्रा भटनि बाक्सखौथ' नोंनो मोनदों बे बाक्सआनो नों गोदो गोदो उन्दुलांदो खालामनो गालांखो आदा मा सुनि जाखो जोंनि खाफालालाय आदा बे जायगायाव बारा गोबाव थानाया गाहाम जानाय नङा बाजै नोंथ' रान्दि जाबाय बाजै Dora गंखै खेव आइ बुरि अर्गेंआ एसे आगोलसो लकामनिफ्राय खारखोमादों अर्गें खारखोमाबोदों गैयाथ' मा गैया गैया सार खना खनला जेरैबो नागिरजोब्बाय जों खोनासं बुरि नोंसालाया मोजाङै मोजां हमजाथों नङाबा गुलि अर्डार होनाय जासिगोन सोर आंसाय नाथाय खैफोदनि सायाव खैफोद जाबाय मा खैफोद आफा मा खैफोद हारा जोंफोरखौ सोरबा गावथारनानै गालांबाय मा अर्गें आफा नों बे जायगायाव गारना ओंखारदो आफा दिनैनो दानो आयै नोंखौ गारनानै जेरावबो थाङा नङा आयै नों जेरैबाबो थांथारनांगोन सारा नङाब्ला नोंखौबो सानसे सुथुरफोरा नागारनाय नङा आयै आंनि खर'नि थैगोरनांगोन आं आरो सासेल' फिसाखौ खोमानानै लानो लुबैला नों सैथोथारब्ला आं बायदि साब्रै बिमानि बोर सानस्रिनो हानायजों थाफागोन फिसा नों देरहासारगोन थांगोन फिसा नों थांगोन आयै
नै आदा लासा जोबोद दिनै बुथारथारदों बानायसो नोंजों आंहा जेबो खिमान गैयामोन भटनि समाव एसे एनै दावराव दावसि जादोंमोनब्लाबो सासे मोजां मानसिमोन नोङो नों थैलांदोंमोन बर' हारिहा गोबां खहा जालांबाय रायजोफोर सोमखोरा बेबादि अबथिरा थैनांनाय नङामोन दिनै जाय मानसिया सोमखोरखौ बुथारदों बे मानसिजों सोमखोरनि बिसि बिबारिहा सोमोन्दोनि केलेंकारि दंखोमायोमोन आरो लोगोसे बे केलेंकारिनि बदनामखौ रायजो राजानि मेगननि आन्दोआव दोनखोमानो बै मानसिया सोमखोरखौ बुथारदों रायजोफोर बे बुथारग्रा मानसिया रावबो नङा नों अरगेंआनो पुलिस पुलिस Stop it! Hei, दावराव दा खालाम नै सानस्रि नुदों अखालि उन्दुनायनिफ्रायनो दाबो सिरि मोनाखै Get up! Get up! Lang Padana
hỏi mà rồi hỏi mà rồi 아무리 비사수가 홈런 랑랑이 됐어. 덕분에 홈런이 나와. 덕분에 홈런이 나와. nang belang nama langsada nengar gawin daula kunni gesherbana bai haje gojoni tansalyo langko langnane buli honai jasig은 langsada ayo ang ma kalampangga ada angko abon nani tamu gai no ada ne angko mugi bai ang ning dai ni giri ada ai papi ada neng angko ni mahanga ba miti kade ada ang bebe mulukau gelia Vì phật như khác ấy anh cậu phụ nữ phụ được chẳng nên làm Lô tạ tạ tạ
말하고 데일리야. 데일리야, 어디냐 데일리야, 내리다 살기만 왕와. 봐, 루파마, 루파. 루파. मैं कमरे थाने में रूपानी हे आए रूपा माँ घर से कमरे माँ खोलेंगे Bisa ke mana nih? Si Purba saya deh. Lupa. Anthony ni onyo barbunsि नाथाय रायजोफोर बे दायनि थाखाय नोंखौ निमाहा होगोन दा बिरुपा आंनिखौ जेबो जाथोंसै नों गोख्रैनो बारलांदो ओरैनो आदा साननैनि सिनायनाय मोनदों आंनि नाथाय मानोबा अरायनि बायदि मोनबाय Lupa. 가고 나가 정답이 그거를 나게르고 못나이 농이야 미리바 좀 새고 뿌리 하고 와이크
नों होनब्ला मा सानो रायजोफोर बेनि थाखाय आं जोबोद रायजोफोर आंनि फिसाजो रुफानो हगारबायब्ला आंनि फिसाजोखौ नों सोर गाबोननो जुलि होनो नांगौ आं जेरैब्लाबो थैखानांसिगोन जेब्ला दैसानि बिखायावनो बाज्रुमनानै गोदैसिनो बोरबानि न'आथ' रुपा रुपा नों मा खालामनानै लाखो रुपा रुपा नों मा खालामनानै लाखो दिनै नों आंनि थाखाय गावनि बिबार बादि गेवलाव फुनाय जिउखौ बावलांबाय रुपा माने एफाराव हागौ दाखौ ओइ सना दङ सरखौ गोजोन जाय होदो दाहार नारागै बिबोनां रायजोफोर खारबो नुबाय रायजोफोर
बिबारी आरो दाहारनि आखलखौ नाय बिबारी दाहार नंखाया मा जाखो दाहार फिसा साला बंस'नि गन्थं हाग्रा साला जावलियासो सांगोन हिनजावनि आखला बिदिनो जाबाय मानोथो फिसा गोदान जफिनाखै थ' नों बेनो दिनैनि समाव जागोन नों महर गोसा गोरलै सिख्ला बैसो जाबाय बयबो मेगन खेबखागोन फै फिसा थ' आंनावनो थायो फैदो दाहारखौ फाग्ला खालामनानैथ' जेबो मुलाम्फा जायाखिसै जुदि दलिलाव थैखौ होनो हायाबा बिनि गासिबो सम्पथिया माबोरै जोंनि आखायाव फैनो नो प्रब्लेम दादि नों जेबो सिन्था दाखालाम दा बावैनो दाहारा अरायनि थाखाय बिदाय फागला आं जावलिया आं नङा फागला नङा जावलिया आं नङा फागला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागला नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागला आं नङा फागला नङा जावलिया आं नङा फागला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागला नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागला फागला हनै फागला लामा लामा थाबायदों हनै फागला हनै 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 फागला लामा लामा थाबायदों हनै फागला सान्दुङाव साथा मारुआव जुथा नों सासे फाग्ला आं नङा नोंसो सायख्लुमाव साथा दैयाव गान जुथा खैफोदनिफ्राय नों बारग'नोबोला देदला मादला सोर फागला फैगौ हनै गेब्ला गेब्ला
लिंला ब्लिंथाब गोदोनायाव खाना लादों नेकटाइ फाखोरा बिसिया बोगोन मैसो बादि फासि नांना थैनो नामा पुलिसा बोगोन मोसौ बायदि फासि नांना थैनो नामा आं नङा फागला नङा जावलिया आं नङा फागला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागला नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागला सोर गोसो थोलायनाय सेंग्रा सिख्ला मिनि खोमाबाय एम्बु सेंग्रा नै गोसो थोनायाव गैया सुखु फालि उसुखुथु हाय उसुखुथु मोनगोन दुखु दाहा नै जावलिया फाग्लि फाग्ला फेन्थ' नों फागोला नेबाय थादो जेलखाना जेलखानायाव बुलाय सोलाय फेन्थ'बाय थादो नों आलुआ 1 SR 2 Adir 3 4 Adir 5 SR 6 पानजारियाव दावा गैला गाबज्रिदो नों हब्रा आथिं सिंजों नाया गलांबाय गोग्रोमबाय था नों फागोला आं नङा फागोला नङा जावलिया आं नङा फागोला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागोला नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागोला आं नङा फागोला नङा जावलिया आं नङा फागोला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागोला नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागोला फार्स्ट पोजिशन केरि खालामबाय सोर हरगोन दादि अरे बा जोबोद स्मार्ट गथ' Yes, sir. Sir, sumang thang jebut kum amuk बहुत थांनानै खोबोद I see. Come on. Rakau. Yes, sir. Kau dia nengi lokasi pengen fargoda. Yes, sir. Neng bego dasi mau komputer dengan hak saya. Yes, sir. Aisyah soal mau polis ni tenang pula. Rakau. Nengi ni pertama. Sir. सानिफ्राय खोला खोलानिफ्राय सानजा सानजानिफ्राय सोनाब सोनाबनिफ्राय हरनिफ्राय सान आवाज आफ्टर सेकेन्डनिफ्राय Stop! One second. Dan mencuri general organ ko homnani mana kaya pa? You will be under suspend. Understand?
नोंनि जिउ जारिमिनखौ खोनानानै जोबोद दुखु मोनबाय आं हाउएभार नों दा मा खालामनो गोसो एनी सार्भिस और एनी कोर्स सार आं नोंथांखौ बबे रावजों गोनो होबावदों आं दा बाहेरायाव उदाङै ओंखारनायानो खैफोद आरो बहा मा सार्भिस बहा मा कर्स No, don't think about it. I can solve it quite easily. Myself, I am going to be retired very soon. You may join in my post. Sir. No need. Honorable House, just division stop. Come on to the dining hall. Okay, come on. Maya, này sang đừng má lao nữa. Má đi lại hả? Tôi không ạ. Má không ăn cái gì không lấy. Cam đi. Wow, anh còn đi xem cái kia thôi. Má gì cái này rồi? Kan kreatiflah kan nggak? Mana nanti saja mulai sih. Bay đều thang. Bay đều thang. Bye. Ông xin. Luôn đừng. No admission. Without permission. Sorry. Let me see. Will you read that to me? राजखुंगुर नङा बैथा गैयै दिङारिसो ओरैबो रुगुं मोना ओरैबो रुगुं मोना दैमा गेजेराव थाबाय आं आनि आनि नङा आं राजखान्दा नङा राजपुत नङा राजखुंगुर Nuyang ni jiu ni
गोरबोआवनो बासाबोबाय खेबसे नोजोरावनो जुगामि देंखो सुजुबाय निमाहा होदो आदा नोंनि मेगनाव आंहा मोदै बोहैहोनो जेबो मोन्थाय गैया नङा माया नोंनि जेबो गोरोन्थि गैया बे आंनि खाफाल आं मिथिबाय नोंनि जिउआव गोबां दुखुनि थफ्ला दं नों आंनो बे दुखुनि थफ्लाखौ रुजुनफानो खाबु होगोन दा आदा माया नों जाबाय सासे गोजौ थाखोनि मानगोनां एडभकेट आरो आं जाबाय जेलनिफ्राय खारखुमानाय खयदि एडभकेट आं एडभकेटखाय नोंखौ जेलाव सोनानै दोनहैगोन बेनो नङाना गोरोन्थि बुजिनाया थिग नङा माया अन्नानै बुङाबा नोंनि जिउआव मा दुखु दं नोंनि बे मेगननि मोदैया मानि आंनि नेहात जिउ जारिमिन खोनासंनो मा मोनो नों माया होनब्ला आं मानसि नङा खोनासंनो समाया बुजिबाय नों गोरोन्थि बुजिबाय माया अरगें आदा सासे सिख्ला हिसाबै नङा मानसि सानोब्ला खिन्थादो आं जेनबाय माया थौ बिदिब्ला आं लामा लामा खिन्थालांसै रुफायानो आंनि जिउनि गिबि मोदायजोमोन जायनाखि आंखौ गोथाङै लाखिनो गावनि जिउखौ बावदों आं बेखौ बावनो हानाय नङा माया अब्लाबो बे सासे अनसुलि मोदायजोमोन रुफानिसिम साबायखर थाबाय अरगें नों आंखौनो रुफा साननानै ला
मानो जावले जेखौ हरगोन Oh my God! Badan, nang apa lakukan? Aha, apa ni kompodi dong? Are, onsula ada dong. Nang aku malah berke? Nang aku malah berke? Neyse, kampuni, neyse, organik, neyse, biberini, neyse, angin. Rahu mungkin ya, anaknya jadi tu. Tapi, dia jadi tak? Excuse me, madam. That is to school. Nah, sure जाबायना? 100%. बिनि ब्रेन डिफेक्ट जानाया स्ल' पयजन मोनजानायनि थाखाय। मेडाम, बिदिब्ला राहाया? बिखौ पयजन रिडाक्सन मेडिसिन जाहोब्लानो कियर जागोन। Thank you, madam. Thank you very much. Thank you, मेडाम। Makulah ni jadi. Itu betul dia. No problem, brother. Original jadi besar orang ni dong. Ada dahara pun tu siapa? Hamba kerja buat tu. Tahu? Dari jenis fisik ibu beliau, lagu mana mana. Original dahar tu. Best pun jangan baik. Out. Pardon me again. बिदियाव एसे आं नोंनि सायाव गोबां बुंथावग्रा बुंफ्लांबाय जानो हागौ। दाहार, नों बेफोरखौ दागोसोखांसै। नोंदि हामबाय, बेनि थाखाय इसोरखौ साबायखर। दाहार, आं बेसेबांबा गिदिर खैफोदखौ आनज्रायनानै दं। दिनैसिम आं बाहेरायाव उदाङै ओंखारनो हाया। फुजिनायाबा मा जाखो मा बेरखो थां दाहार नों आइखौ बेयाव लानानै फै नाथाय हुसियारै जागोन हरगोन बुं बिबारी मैया हराव दरनार बिला सोर सेंग्रामोन आं मिथिया आफा मानो मिथिया रायजोफोर गुलि जाखानाय मोसाया मालाबाबो दलरै थानो हाखाथारा आंनिब्ला बेफोरबायदि मानसिखौ गामिनिफ्राय होखारथारनांगौ नंगौ नों बिब्दिनो गामिनि फरायफुनाय सेंग्रा गाज्लाफोरखौ गाज्रि खालामजोबसिगोन आफाफोर आंखौबो फोथाय आनन्दनि मानसि फिसाइखौ खाबु लानानै बदलनि मुखा गानाय उरखाङानो आंखौ जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन दाहारासो आंनि गेजेरखौ रैखा खालामदो नाथाय उरखावनि फानदायनायाव बनामा दाहार आरो आंनि सायावसो जाबाय बेनि अनगायै बे जायगानि सोरबा सेंग्रा बुंनो हागोन नामा आंजों बमराय जादों होननानै नों बुंनो हागोन बुं नों आंजों मालाबा बमराय जाफेरनो
दं नामा हाय खाफाल रान्दिहा जेब्लाबो बनाम रान्दिनि थाखाय गसंनो रावबो गैला आं दं बिबारि नैबे दाहार दं बेनो नामा नोंथांमोननि बिदिनो दिनै आं बे रान्दिखौनो हाबा खालामनानै आङो रान्दिनि इज्जतखौ रैखा खालामसै रायजोफोर आं दिनै बिबारखौ हाबा लानोसै खोनायाखै मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै बादि अबथिरा आंनि जिउआ जुनानै थाङोबोला दुखु दाहा दाजासना बे जायगायाव ओंखारफाखो बे जाथायाव आंसो थैनांगौमोन नाथाय नों मानो बांस'खो सासे रुफाया नोंनि थाखाय थैनो हादोंब्ला आं मानो नोंनि थाखाय थैनो हाया आंनि जिउनिख्रुइ नोंनि थांनानै थानाया गोनांसिन अरगें मानोना नोंहा समाजनि सुथुरफोरखौ हमनानै सैथोखौ सोराङाव लाबोनांगौनि बिबान दं
माया नों सासे गिदिर गोसोनि आइजो नों दिनै आंनि गोसोखौ जै खालामनो हाबाय थारैनो रुपाया नोंनि महर लानानै आंनि खैफोदनि रैखागिरि जाफैबावबाय I love you Morgan, Maya, दिबारे आं साख्रि मोनबाय आदै आं एलसि जाबाय Congratulations थैंक यू Morgan आं एलसि जाबाय Congratulations थैंक यू Maya आं साख्रि मोननायनि प्रसाद मादै Mama guswa. दिबारे आं साख्रि मोनबाय दिबारे आं सानसे आंनि मेगनाव हाद्रि साननानै थानो हाबावनो दाहार नोंथ' दा एसपि जाबाय आरो माया नोंबोथ' सासे गोजौ थाखोनि लयार जाबाय सैथोखौ स्राङाव लाबोनो बारा गोब्राब जानाय नंला आं सारेन्डार जानोसै मानो आं थासान्दियावनो मानो सारेन्डार जानो जानाङा You are absolutely wrong. नों थासान्दियावनो आदा अरगेंआ सारेन्डार जानाया गाहाम नाथाय बेनि सिगां नों हागौमानि गासिबो फोरमानखौ आंनो बुथुमनानै होफैदो आदालतआव आं दंसै गुड आइडिया Orgen आं नोंखौ माब्ला हमनो मोनबावनो नों आंजों माब्ला मोनजाबावनो सानसे साननैजोंनो 15 सान जालांबाय आरो 15 साननि उनावनो आंनि साख्रिया बायसिगोन बिसि फिसा गथ' गथाय गासैबो मा मावाबादि रोनावसिगोन लामानि बिगायै रांखौ फावजों गेलेसिगोन आयै आं मा खालामबावनो नों ओरैबायदि खालामदो SP sir, please take your seat. Okay. नों अर्गेनखौ नागिरनांगौ खालि बोल' अर्गेनखौ लाबोनायनि गुदियाव सोरनि फाननायनि दं बेखौल' आंनो मोजाङै फोरमायदो होमब्लानो नोंहा प्रमोसन हा प्रमोसन प्रमोसन सार आं पुलिस इन्सपेक्टर जासिगोन हाय खाफाल नोंथांमोननि एसपिया मानो फैयाखैमोन बे डिस्ट्रिक्टआव आं माबा लांखावनो पुलिस इन्सपेक्टर जानानै बारखांलांसिगौमोन सार बेसेबां केस मोनदोंमोन आं नैबे गोरा खर'नि दारै बेसेबांदि क्रिमिनेल हमदोंमोन आङो बे ओनसोलाव राखाव असे होननानै बेसेबांदि थोर थोर गियो आरे बा बिदिबाथ' नोङो माला प्रमोसन मोनसिगौमोन अरजाथाला सार अरजाथाला दाबो प्रमोसनखौ मोनहासिगोनब्ला बेसेबां खुसि बाथ्रा सार सियर नों खोन्थादोल' खोनासं सार नाम्बार 1 भट केम्पिं अफिसखौ मोनसि गोराया गावनो सिफायनानै अर्गें आरो दाहारनि सायाव केस फाइल खालामदों सार नाम्बार 2 सानस्रिखौ उरखावानो पुलिसनि हेफाजाब लानानै रेप खालामनो नाजायो बेयावनो सानस्रिया गावनि गोथारथिखौ रैखा खालामनो सुइसाइड खालामनो गोनां जायो सार नाम्बार 3 सार सोमखोरखौ उरखावानो बुथारदों सार आरो अर्गेनखौ देखायनानै केस होदों सार नाम्बार 4 दाहारखौ ब्रेन डिफेक्ट जानायनि मुलि दौवो आरो नाम्बार 5 उरखावा गावनो अर्गेननि न'आव स्रोदैनो 20,000 रांजों लोगोसे पिस्तल दोनखोमाहैनानै अर्गेननि सायाव दाखायथि केस होयो सार आरो
अर्गेंखौ आंखौ हमहैयो सार सार प्रमोसनखौ होसिगोन ना Why not? Sure. दा अर्गेना सारानो जाबोसिगोन लोगो लोगो प्रमोसन हा प्रमोसन थैंक यू सार थैंक यू खोनाबाय उरखाव खोनाबाय दादि मा खोनाखो दाहारा मोजां जानानै मालाबानो एसपि जाखांनानै दं आरो राखाव हादरनिफ्राय गासै सैथो सुबुंखौ मोनलांजोब्बाय आरो बेल' नङा गथ' फैगौ 25 जानुवारि खालि गासिबो अर्गेनिक केसखौनो बिजिरनाय जाबाय आरो अर्गेनिक जानानै उखिलगिरि गौतममोन मिस माया रानी गयारिया मिस माया औ प्रफेसर सुबुंसार गयारिनि फिसाजो आथिखालाव मायानि आखायाव केसनि गासिबो सुबुदा दाहारनि आखाइजों गोग्लैहैजोब्बाय मिस माया नायगोन आं माबायदि एडभकेट मिस माया गयारी मेडाम गोजौनि अर्डार मथे नोंथांनि गारिखौ चेक खालामनांगौ जादों मा जाहोननि थाखाय नोंथाङाथ' मिथिगौ हादरनि बारहावाया मोजां नङा आरो नोंथांमोनानोथ' आंनि बिगोमा जोंथ' अर्डार फल'वारल'सो ड्राइभार सिगिया खेवनाहै आदालताव पेश खालामनो लानाय सत्य सबुत गोबावनि सम गैया गोख्रै Okay, just a minute. आसामनि लयार मिस माया रानी गयारिया दासिमबो प्रेजेन्ट गैया Your Majesty, आसामनि लयार मिस माया रानी गयारिया मानिबा जाहोननि थाखाय दाबो सफैयाखिसै बेनिखायनो बिजिरनायखौ दाबोरसे पस्टपन खालामथ'नो खावलायनाय जाबाय Your Honor, बियो जेब्लाबो जानो हाया मिस माया रानी गयारिया मिथिया नामा आदालतनि समखौ मिलर्ड जानो हागौ मिस माया रानी गयारिया पेश खालामनाय जेबो सबुत गैया जायनि थाखाय बियो एटेन्ड जाफैनो लाजिदों Your Honor, बिजिरनाया दिनैनो जोबनांगौ आरो दायनिगिरि अर्गेंखौ आयेन बादियै साजानि राय होनांगौ
उनसर आसामनि लयार मिस मायारानि गयारिया दासिमबो प्रेजेन्ट गैया Madam, nang ni kafe ko ang sibay. Nang ang zuma margo khelo ka khiti. Hurry up. बिजिरनाया दिनैनो जोबनांगौ आरो दायनिगिरि अर्गेंखौ आयेन बादियै साजानि राय होनांगौ Excuse me, Lord. What happened, my child? Don't worry, Daddy. आदालतनि डिसिप्लिन बादियै बिजिरनाया जागायजेनथोंसै डिफेन्सनि लयार मिस्टार खाख्लारि प्लिज प्रसिड थैंक यू योर ऑनर Your Honor, मोनसेनि बान्दाफोरखौ पस्टार बिसिनानै बुनानै हरदों होननाय अर्गेंनि स्टेटमेन्टआ मोनसेनि खेमखौ बुफायदों बेसो रोखा फोरमान जादों Your Honor. Objection, Your Honor. Objection overruled. Proceed. Your Honor, नैबे मोनसे नंखाय अडिअ केसेट जाय केसेटखौ मोनसिंनि बायनानै बुंग्राफ्रा आंखौ लामायाव बेंथानानै सिख'दोंमोन जायनि थाखाय आं बेबायदि हालोद मिलर्ड
बे केसेटआवनो केसनि गासिबो बेन्दोंफोरखौ असि साहा राखाव नार्जारिनि गाराङै मोननो हागोन। Milord, can I stand for arguments? Yes, schedule. सरासनस्रा नाम्बार 1 भट केम्पिं अफिसखौ मोनसे गोराया गावनो सिफायनानै अर्गें आरो दाहारनि सायाव केस फाइल खालामदों सार। नाम्बार 2 सानसेखौ उरखावानो पुलिसनि हेफाजाब लानानै रेप खालामनो नाजायो। बेयावनो सानसेया गावनि गोथारथिखौ रैखा खालामनो सुइसाइड खालामनो गोनां जायो सार। नाम्बार 3 सार सोमखोरखौ उरखावानो बुथारदों सार आरो अर्गेंखौ देखायनानै केस होदों सार। नाम्बार 4 दाहारखौ डिफेक्ट जानायनि मुलि दौवो आरो नाम्बार 5 उरखावा गावनो अर्गेंनि न'आव स्रोदैनो 20,000 रांजों लोगोसे पिस्तल दोनखोमाहैनानै अर्गेंनि सायाव दाखायथि केस होयो सार आरो अर्गेंखौ आंखौ हमहैयो सार। मिस्टार असि साहा बे गाराङा नोंनि नङा नङा बुं। नंगौ मेडाम, बे केसेटआव खोनानाय गासैबो सुबुदा आंनिनो, बे 100% ट्रु। इयर अनार, आंनि आर्गुमेन्ट्सआ जोब्बाय। दिनैनि बिजिरनायाव मोनसिं मोसाहारि आरो उरखाव गोरा मोसाहारिया अर्गेंनि सायाव केस फाइल खालामनायनि दायाव इन्डियान पेनेल क'डनि आन्डार सेक्सन 427 मथे सोमखोर बसुमतारीखौ मार्डार खालामनाय आरो मिस सानस्रिखौ गें रेप खालामनो नाजानानै सुइसाइड जाहोनायनि थाखाय इन्डियान पेनेल क'डनि आन्डार सेक्सन 302 आरो अर्गेंखौ नंखायै दाखाथि केस होनायनि 394 बेआइनि रिभल्भार बाहायनायनि थाखाय आर्म्स एक्ट 25 साब सेक्सन 1A बादियै लाइफ इनप्रिजनमेन्ट होनाय जाथोंसै आरो मोनसे उरखावनिफ्राय रां घुस जानानै क्रिमिनेलखौ लाइन होनायनि थाखाय राखाव नार्जारिखौ साख्रिनिफ्राय डिसचार्ज खालामनाय जाथोंसै।